खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन गासैखौबो बरायबाय। आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। लोगोफोर, दिनै आं स्पेशल साम'जों सबाय ओंख्रि संनो नागिरदों। आं दिनै साम' ओंख्रि संनो नागिरनायखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय। अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आंनि मथे संगोन, माबायदि जायो, गोथाव जागोन ना जाया, नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि सङो। अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जोंनि बर'फोराथ' गासैबो साम' ओंख्रि जाखायो दाना। जोंनि बर'नि थाखायथ' जोबोद गोथाव। दाना गुबुन हारिफोरखौबो खालि साम' ओंख्रि जानाय नुयो। गासैबो जाग्रा जाजोब्बाय। साम' सुखाबाय आरो सबायखौबो सुखाबाय। दाना संनोसै, स्टार्ट खालामसै।
गिदिर गोदौबाय साम'आ मोनसिगोन सबायाबो रुइबाय साम'आ मोनबाय जानो हासिगोन लोगोफोर साम' ओंख्रिखौ माबायदि नुखो गोथाव नुदोंना नुवाखै प्लिज कमेन्ट खालामनानै खिन्थाहर आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दे मानो होनब्ला नोंथांमोननि सापर्टनि जोबोद गोनांथि नोंथांमोना अनलांबाय थाब्लासो आंबो जौगालांनो हागोन आरो नोंथांमोननि सापर्ट आरो साबस्क्राइबखौ गोनांथार प्लिज सापर्ट खालाम अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय फोजोबबाय नेक्स्ट फिन लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअ लानानै अब्ला दोनथ'नोसै थेंक इउ बाय बाय